आसाम गभर्नमेन्टआ बुथाराबो नाथाय दिनै असमिया मिडियामावबो एखे अभियोग फैबाय थायो रावबो रावखौबो बुथारा गभर्नमेन्टआबो बुथारा नाथाय बर' ओनसोलाव खिन्थु जोङो गावनि बिथिङावबो नायनायसाय आसाम बर' मिडियामखौ 63 निफ्राय लानानै सोर बुथारबाय थादों एसे जानो नाङामोन माने बबे लेभेलनिफ्राय जादों बे भुला नाथाय थांखि बादियै जोंहा बाइलिंगुवेल जानांगौ आरो दा जिहेतु बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा हरखाबै इंराजि कुइसन पेपार बा मा बेखौ बुजिजोबनो हायाबो जानो हागौ क्लास 6आव बे प्रब्लेमा जायाखै नङा जादों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आरो थुनलाइ आफादा जि प्रतिबाद खालामदों बाहाय बुंनांगौ जेबो गैया आरो दिनै गुण'त्सबखौ क्लास 6निखौ लानो होआखिसै बेवहाय मोनसेल' खोथा बिनि बर्जन खालामनायनि सायाव बुंनांगौ गैया आंहा मोनसे स्टेन्ड लाबाय जेला प्रतिबाद खालामबाय जेला बेबायदिया थांगोन नाथाय बेवहाय मोनसे मा स्कुल बै बर' मिडियामनि जा दिनैहाय गुण'त्सबआव बाहागो लानो मोनाखिसै थ' बिसोरखौ जुदि फिरि माने लाफिननाय जायाबा स्कुलफोरनि ग्रेडआ एसे एफेक्ट जागोन आरो बाहाय मेजर स्टुडेन्टफ्रा जेबो लस जाया थ' बेनि थाखाय जोङो एसे टेकआप खालामबाय थादों बिटिसिसिबाबो आल'सना खालामदों शिक्षा मन्थ्रिया बिनि सायाव बेबस्था लागोन आदसा आसामनि जि टेट नटिफिकेसन ओंखारबाय बेवहाय बर'नि जि फोरोंगिरिनि बिबान बेयो 42 जन मा बुङो सार गोबां खम आसामनि जि टेटनि स्पेसियेल नटिफिकेसन ओंखारबाय आं बेखौ नायाखै आं बिनि सायाव बुंनोबो नाङा आं दाबो नायाखै मोजाङै आं मोजां नायना मालाबा बुंगोन आरो बर' मिडियामनि बाथ्राया बिटिसिखौ एसे सेपारेटलि आलादायैबो लानो होनाय जादों बेखौ आं मोजाङै स्टाडि खालामनानै ओरैनो जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि प्रसेसआवबो थांबाय थादों स्कुलफ्रा दा 100 स्कुल साबमिट खालामनाय जाबाय बेवहाय बै समनि बै जायगानि स्कुलनि जिखिनि भेकेन्सि जि पजिसन बेनि सायावबो सोनारो जिहेतु आरो बे 100 स्कुला दा साबमिट खालामनाय जाबाय प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बिबेचना खालामगासिनो दं बे एखे बाथ्रायानो दा एसे आगोलाव बुंनाय बादि बेखौ आं स्टेटासखौ चेक खालामनानै नायनांगोन आरो बिनि उनावहाय मालाबा आङो बेखौ मोजाङै बुंफिनगोन आसाम गभर्नमेन्टआ बुथाराबो नाथाय दिनै असमिया मिडियामावबो एखे अभियोग फैबाय थायो रावबो रावखौबो बुथारा गभर्नमेन्टआबो बुथारा नाथाय बर' ओनसोलाव खिन्थु जोङो गावनि बिथिङावबो नायनायसाय आसाम बर' मिडियामखौ 63 निफ्राय लानानै सोर बुथारबाय थादों गभर्नमेन्टआ बुथारबाय थादों ना जा बबेबा स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै बबेबा स्कुला जेनेबा एबलिश जालांबाय स्टुडेन्ट गैयैनि खिन्थु खारनफ्रा मा बर' मिडियामखौ बुथारनाया गभर्नमेन्टआ बुथाराखै गभर्नमेन्टनि पलिसिया बबेबा एसे भुल जालाङो जानो हागौ बेनि थाखाय प्रतिबाद खालामनांगौ थिगैनो दं नाथाय बर' मिडियाम थैलांनायनि जाउनाव दिनै बर' मिडियामनि सायाव बर' मानसिफ्रानो जे फोथायनाय गैयै जालांदों बेसो मेजर जों बिदि होननानै गावनिफ्राय गावनि दारै जानाय दाय फोदोफोरखौ दानखेलायनानै गुबुनाव दोनहरजोबनानै गाव फ्रि जानो नागिरनाय बिदिजों जानाय नङा सार फैबाय थाबाय जे लक' बिसायख'थि लकसभा बेनि थाखाय राजु नार्जारिनि नामखौ ओंखारनायफ्रा खोनानो मोनदों रावनिबो नाम जायाखै बेखौ आं रायलायाबो बेखौ केन्डिडेट सेलेक्सन जागोन आरो बेखौ कमिटि मोनसे दङ हानजाया मोनसे क'र कमिटिबो दङ बिनि सायावबो डिसकासन जागोन खिन्थु दिनैसिमबो डिसकासन जायाखै रावनिबो नाम क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।